लोगोफोर आं नोंथांमोनजों मोनसे शेयार खालामनो दा जोङो दंफैयो माने क'क्राझार ल' कलेज खाथियाव आरोना लोगोफोर माने बिराद गोबावनि उनाव दिनैसो सफैदों बे बिथांनाव बिराद मोजां जाखादों नै माइ फिथाइया दा नै ओंखारबाय आरो फिथाइया ओमफ्राय नायदो नै लोगोफोर आंजों समान आरोना बे माइया नै हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांखौ फिन खेबसेबो बरायफिननाय थालायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दिवालीनि भिडिअखौबो होनो हायासै लोगोफोर बिराद टेनसन जाबाय आरोना आङो मानो होनब्ला एडिट खालामखांनानै जेब्ला सेभ खालामनो नागिरो अब्ला माने सेभआनो जाया आरोना लोगोफोर ओमफ्राय दा बहुत भिडिअ जानानै दंमोन आंनि मबाइलाव माने दाननांगौ दंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दाननायावनो फुरा माने अल सेलेक्ट खालामफ्लांनानै डिलीट खालामना होनायाव सेस आरोना थ' बिराद दुखुनांथाव दिवालीनि ब्लग भिडिअ आं होनो हायासै बिराद मोजां आं एडिट खालामनानै दोनदोंमोन थ' गैला आरोना मोनसेबो भिडिअ गैला थ' दुखुनांथाव ओमफ्राय दिनैनि भिडिअ नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो थ' नोंथांमोना नायलां आरो भिडिअ जायफोर गोदानै नायगिरि नोंथांमोनाबो अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरोना अब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै सिगाङावनो नैबे बिउटिफुल जेनिया फ्लावारखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय नायदो नै माखासेया डिसकालार जाबाय माखासेया कालारैनो दङ ओमफ्राय बेवहाय सिंगेल दं डाबल दं मोनथाम मोनब्रै कालारनि बिबार दं आरोना लोगोफोर नायखौ जि मोजां नुबावदोंसो आयै फाग्लिनाव जि मोजां बारफैबायहाय बिबारा थैगोनसो आं लांखागोन जोलैनो लोगोफोर आं नोंथांमोनजों मोनसे शेयार खालामनो दा जोङो दंफैयो माने क'क्राझार ल' कलेज खाथियाव आरोना लोगोफोर माने बिराद गोबावनि उनाव दिनैसो सफैदों बे बिथांनाव ओमफ्राय आङो बिराद मोजां मोनफैदों फैनानै जायखौ जोङो सिगाङाव मावफैनो हायाखै थ' बेखौ बिथाङा मावनानै एकदम माने साक्सेस जाहां आरोना लोगोफोर साक्सेस जानायनि लामायाव होनना बुंदो ओमफ्राय बेयो जाहैबाय नैबे आरोना नै लोगोफोर जोङो बे माइखौ गायफैनानै होनो मोनासै आरोना लोगोफोर माने सिगाङाव खोथा होनाय बायदि माने जों गायगोन होनना बुंबाय थादोंमोन ना थ' जोङो बे माइखौ गायनो बोरैबा मिलायासै आरोना गायनाय समावहाय बिथाङानो गायबाय आरोना लोगोफोर बिराद मोजां जाखादों नै माइ फिथाइया दा नै ओंखारबाय आरो फिथाइया ओमफ्राय नायदो नै लोगोफोर आंजों समान आरोना बे माइया नै नुनानै आं बिराद गोजोनबाय ओमफ्राय बिराद गोबावसैमोन जों खमसे खम 9 माह जेनेबा 8-9 माह हमनानै ला आरोना बोसोरसेयानो जानोसैमोन बिथांनाव सफैयो आरोना थारैनो जोङो दा फैदों आरो आब'जों आंजोंहाय ओमफ्राय आङो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय बिराद मोजां जादों सोमखोर आरोना बेवहाय माइ गायैया गोबावखासैमोनथ' नै दा गायदों ओमफ्राय मोनदोंबो आरोना आं नोंथांमोननो फारि खिन्थालांगासिनो दङ ओमफ्राय नायदो नै माइआ बिराद मोजां जादों आरोना अन्थाव नै खाथि गासा सावनाय आरोना बियो आं ओरै ससे हाबलायबावनोसै नामा नै वाव जि मोजांखा फैलाव माइबारि आरोना नै बिराद मोजां मोनदों हा नै बिराद जाखादों बिउटिफुल आरोना ग्रीन नेचारेल बिउटि वाव जि मोजां थ' नोंथांमोना आं शेयार खालामबाय माबायदि मोनखो नोंथांमोना खोन्थाहरलाय बिराद मोजां आरोना फिथाइयाबो बिराद जाखागोन थ' बेखिनि आरोना नोंथांमोना बेखौनो आङो शेयार खालामबाय थ' जोङो नांगोल जांख्रा जानायनि टारगेटमोन गैया आरोना लोगोफोर जायासै नेक्स्ट नायनोसै आरोना बेस्रा आब'आ जेब्ला बे माइखौ गायनायनि रेडि खालामदोंमोन अब्ला आंनाव कल खालामदोंमोन आरोना ओमफ्राय आङो फैनो हायासै आं बिराद बोरैबा मोनदों खोथा होनानैबो जोङो माने खामानिखौ मावहैनो हायासै बे हिसाबै आरोना थेवबो जेबो नंला बिथाङा गावनो गायबाय दा नै गायनायनि फिथाइखौ बिथाङा मोननो थांगासिनो आरोना खस्थ' खालामब्ला फिथाइ मोनो खस्थ' खालामनायनि फिथाइया गोदै होननाया बेनो आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना आं शेयार खालामबाय मैथा बेफारि
ओमफ्राय नुबायना लोगोफोर नै मैथाखौनो एकदम मुथा गिदिरजों मुथासे मोनखाबाय थ' नै बेरायहैनाय लाब जाबाय आरोना लोगोफोर अमाजों जानो हासिगोन ना गोथांजों जानो हासिगोन आरोना दाथ' मैथाया बुहुत टेस्टि ओमफ्राय नायदो नै लोगोफोर बेयो जाहैबाय मा थालिरथाय आं बेखौ मिथिला खिन्थु बिराद मोजां खुंदों आरोना थ' बेखिनि लोगोफोर नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय